बेनो नोंनि समायखेरा लानाया हानजानि संबिजितखौ हेव खालामा होननानै हुइसार जेराव दं बाहाय दलरै गसंनानै था नङाब्ला खोनासं दिनैनिफ्राय आं नोंसिनि गोरा आरो आंनि बिथोना बिजित गोरानिफ्राय quite opposite that means उल्था बुं सोरहा आंजों खौखि दं आखाय थिखां नोंसोर देगारथिं नोंबो दे फोथायफिनसेयाव खारिजा आं बायदि मोनसे लोब्बा लाखिनो हानाय ना नों मानसि नङा नों जेबो गांसोम मोदानि सोमोन्दै मानसिखौ नोङो इनाय फोजोबस्रांबाय देगारथिं नोंबो सानसे समाव आं बायदि थैलांनांगोन बे आरो सोर जालायखौ मानसि नामा Daddy, नोंनि फन हेलौ बिग्रि साहब गारांखौ हमनो हाबाय नङा होमबा मा नों मा नांगौ बुंखोना मानो बिग्राय बाबु खोनासं आं जेसेबां दिन थांनानै थागोन एसेबां दिन नों दलरै जनानै थानो दालुबै हेलौ सोरनि फनमोन सोरनि जानो बे हारामजादानि मा नांगौ बिनिलाय मानो जावले जावले एकदाव हरबाय थादों मानो खि नांनानै दं बेलाय बेनोथ' साननो गोनां जानानै फैदों बेफोरखौ सानहाबबाय थानानै मा जाबावनो ब्रेकफास्टआ जाना लाग्रोदो न माब्रै जानो गोसो जाबावनो सानस्रि फारसेथिं नायल' जाल' सासेल' बिनानाव हाथाय खुनसे जाबाय इउनिभार्सिटिनिफ्राय न'आव फैनो होननानै ओंखारबोनाया लामाफ्रावसो नङा सानथावै बाथ्राखौ दासान निबासिया नोंनिल' बिनानाव नङा बिग्राय आंनिबो बिबोनां आं मिथिगौ सानस्रि निबासनि दुखुआ नोंनावबो खम नङा हेल' Inspector Deimari here. Yes sir. Thank you sir. Okay. सानस्रि असे सामनिफ्राय फन फैदों हाइरडआव सानै मानसि गोथै स'आव गोलैना दंफैयोनो सारा स्पटआव दंहैखायो आं दानो थांथारनांगौ बिग्राय ब्रेकफास्टआ नों जानानै लाग्रोदो Sir. बिग्राय बे सानै मानसिनि डेड बडिनि बिगोमा सिखाराखिसै नोङो पस्टमर्टेमनि राहा खालामदो आरो चेम्बाराव आंखौ लोगो हम जागोन सार
निबासिथार नंगौ बियो थारैनो निबासिथार निबासि ओइ निबासि बाह निबासि बाह इसिबां थिफुदलि जाथारबाय नों ओइ मिस्टार नों सोरखौ बुंदों नोंखौ बुङाखै बे नोंनि खर'खौसो बुंदों What nonsense बाह निबासि बाह बेखौनो होनो दावखाया दावराय जानाय बिब्दिनो बर' सिख्लाफ्रा एसे लेखा रोंबानो सानसे साननै टाउन सहराव थाज्रांहैब्लानो गाव गावनि कालचारखौ नेवसिग्रा नाथाय बेखौ मिथिखा दावखाया माब्लाबाबो दावराय जानो हाया आरो दावराया माब्लाबाबो दावखा जानो हाया ओइ मिस्टार रावनि बासखौ सिनाया आरो मिथियाबो आं सायासो आच्छा जार्नालिस्ट सायास्रि नों खरगासिनोथ' थां तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव खर'खौ फाहामजायो थां आंबो नायगोन मोनसे गाथोननि दै लोंग्रा निबासि सिख्लाया सार खोथा फंसे बुंनो साननानै दंमोन नाथाय दिनैसिम बुंनाय जायाखिसै मा बाथ्रा सार गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायहैनाय आंनि सासे बिनानावा न'आव फैनो होननानै खौरां हरनाया दिनैसिम 12 सान जालांबाय नाथाय दासिमबो गैया इउनिभार्सिटि गार्ल्स हस्टेलावबो गैया रिलेक्स नों बादि पुलिस अफिसारनि गोसोआ एफाग्राब थाब नार्भास जानाया समाया फिसालाखौ लांखारनाय गुवाहाटी र'डआव एटाक खालामनाय फनाव सिगि हरनाय बादिब्ला बिनानावनि न'आव सफैयै जाहोना देगासिनो नङाथ' मेबी बिग्राय आं नोंखौ हाजासे मदद खालामगोन गो एहेड योर इनभेस्टिगेशन अके सार नों खरगासिनोथ' थां तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव खर'खौ फाहामजायो निबासि नों गावखौनो सायासि होननानै लानाय जाहोना मा सिमां दरा खेवथ' सिमां मा खालामनो लामायाव आंनि सासे लोगोआ गावसिनाव ब्रा हाबलांनो लिंलांनायलाय हाबनानै डेट मथे सफैनाय जायाखिसै नै दाबो आं फैनाय बासआ लामा ससेयाव गाज्रि जानानै बेसिम थाबायना फैनायलाय मोनालायबाय बेथ' निबासिथार निबासि मानो थांखो निबासि
मानोथो गसंबाय थाखो हाबबोदो मानोथो गसंनानै थाबाय थाखो खाथियावनो जिरायग्रा दङ जिराय निबासि सिङाव माथो खालामबाय थाखो गोजाननिफ्राय फैनाय गोलोमदैजों मोदोमा गेसाव मोनामजोब्बाय बेखायनो जि गानस्लायदों आं सिमां हराबो थौबाय खाथियावनो बिसना दङ बेवनो गोलांथ'दो बिथ' मैया आंखौ निबासि होननानै गोब्राम बायनायसो जानो हागौ निबासि मुंनि सिख्लाखौ गोसो थोनानै मोनैनि जावलिया जाबाय सिबाय फोजाहैनांगौ ना मानांगौ जाखो होमबा फाग्लाबाबो जावलियाबाबोथ' मानसि फोजाहैनांगौ जाबाय ओइ मिस्टार सिखार द ओइ मिस्टार मानोथो थाब फोजायालासिनो थाया निबा ओइ मिस्टार आगोलावनो आं बुंखादोंमोन ना आं रावबो निबासिखौ सिनाया होननानै आं सायास्रि जानालि सायास्रि बे हाग्रा ओनसोलनि खौरां बुथुमनो आं बे फरेस्ट बांलोआव थाफैदों निबा नों गावखौनो मानो होखोमानो नाजादों मानो बुजिबाय आं नों थारैनो खर' गाज्रिमार भावथिना दाख्लामसै निबा नों मानो सिनायै जाफ्लाखो आं सिमांनिबा नोंनि सिमां CID इन्सपेक्टर सिमां खर' गाज्रिखायसो बिफां सायायाव हरफामानि उन्दुलाबायदों बियो माब्रै जाखो आंथ' बेथ' आं निबासिनो होनायथार हाब माबोरैथो हारसिं थाबाय थानांगौ जाखोरा नोंलाय माबार खैनाखौ लायनानै सैमा अरलाय होगारदो ना अरलाय होनोथ' हागौ मालाय गोसो थोथ्राब्ला आंखौ हमब्रा आंखौ नोंनि बुद्धिखौ लाजाया बुद्धिजों जाया खायदाजों खालामगोनब्रा आङो मा खायदा नै हायना मुलि हायना मुलि आंखौ हमब्रा माबायदि हिन्जाव बिलाय नोंनाव खारसन होनो हायोआलाय बेखौ रोंगौ नोङो बे सुवामि रोङै मा दं निख्लाव थाखासो फाक्का
दानिया लायदे बबे खैना बियो नोंनाव खारस'नाया अनजालिनिबा बुजिस'नो हाला जों सानैनि रुगुं गैयै लैथोनि समान गुवार मोजां मोनलायनायाव मानो गोरोन्थि बुजिलायनाय फैखो नोंगौ थारैनो नों आंखौ मोजां मोनमारा देगार सिंखौसो देगार सिङाबा सोर जालायखो निबासि नों आंखौ मोजां मोनैखायनो आं होनाय नेकलेसखौ गथायफिनबाय बिनिखायनो आंबो आस्थामखौ गथायफिनबाय दर सेराव गुफुर लेखानि फिसा थफ्ला नुगोन खननानै नाय नोंजों मुगैजानाय सिमां निबासि नों मा साननानै आंखौ मोजां मोनामोन दा मानो मुगैफिनखो मा साननानै देगारसिंजों बिहारु खालामखो देगारसिङाबा सोर होमब्ला निबासिखौ देगारसिङाबो गोसो थोयो बिबारा बारसे सिखिरिया मानै निबासिया मालाय माबायदि हिन्जाव सानै गोसो थोग्रा सिमाङा मालाय माब्रै आंखौसो निबासि होननानै गोब्रामबायखो सुगोनां बिफांनि बिबार होनना बादोंमोन आं दै लुना जोथोन लानो नाथाय नोंनि गेवलां मोहिनी नांहोनायाव दिनै हाबजाबाय आं सुजों आंनाबो गोरोन्थि जायाखै होमबा जिबायखौ मिथिया असिया गालि गोथां होनाया निबासिया मालाय मा इसे अन्थाइ बिखा होमबा सानैजोंनोथ' बहा माब्रै आन्दायलायखो बहा आनज्रायनानै मानो बिदि जावलिया खालामखो बिथांखौ निबासि आं मिथिगौ हाजारखि नों मेगननि गोजान जाया नों आंखौ बावनो हानाय नङा सिमां दरा खेवथ' प्लिज सिमां दरा खेवथ' नोंनो आंखौ मानो नांगौ निबासि सिमां नोंहा मानो आस्थामखौ हरफिननांगौ नेकलेसखौ आं गोसो जानानै गथायफिनाखैमोन ना बोरैबासो जनानै गदों नोंनि
बे आस्थामखौ बोरै मा होननानै गथायबावनो होनबा आंखौथ' निबासि होननानैनो साननानै लाखाथारबाय बियो दा बादियाव गथायबायब्ला निबा होननानै गावसिनि गोजाम आखलखौ बाहायबायब्ला सिमां मा मावनो फैदोंमोन बबे देबोराव नांफैखो सोर निबासि सोर सायास्रि सिनायनो हाबाय दा थिरां खालामद निबासियानो सायानो निबा नंगौना नङा सिमां बोरो नोंनि हान्जाया बोरो सिआइडिगिरिया सासे हिन्जावनि देबोराव नांनानै मानो बावलांजोबखो नों जेनबाय सिमां नों गावखौनो गाव थगायनानै लाबाय नोंनि लोरबाङावनो हान्जाया बायबाय देगारसिं बादि आब्रुथि गैयै उदखारि मानसिजों नों जोख्लाय जाबाय सिमां बोरो आइनो बिहामजो लांफानो खोथा होबोनाया नोंथ' हारसिंल' फैफिना होनना बुंबोखादोंमोन लांफादो सोरखौ लांफायो निबासिखौ मोनलाङो ना जार्नालिस्ट सायासिखौ Stop it! Get out! Get out! खरगो बाहादुर ओए खरगो बाहादुर ओए खरगो बाहादुर बहुत डर लगेको छ के भयो बाबु हामाखौ गिखो आंसो ए आंलाय बेखौनि भूत माबारि मैदेरजों सौग्रांबाय सानदोंमोन सार मैदेर फैयोमोन नामा फैथ्राखै सार फैथ्राखै गैयाथ' आच्छा खरगो बाहादुर आंनिया डिउटिया जोब्बाय सारा दानसे थानो हानाखै मोनसे साया नोंना गोरोन्थि जायाखै होनबा फानजारियाव हाबखानाय दाउ मैनाखौ जोबनानै लाखिनो रोङैया गुड मर्निं मिस्टार सिमां गुड मर्निं हारे मेसाया नों सारालाय मिथिखाया होनबा खामानिया आंना थाम्फै दांग्रानि जेराव गेसाव गोफोन गोदै गोबाब मोनामो बेयावनो अके अके एक्सकिउज मी सार हे गसाय बोरै बोरै मोदोम होखो मासेल' नङा माथाम थाम्फै दांग्रा सिगां रादाब बुथुमगिरि बेनि उनाव सिआइडि आरो नैदा पुलिस इन्सपेक्टर थैबाय दाना खरगो बाहादुर मा जाखो नोंलाय जायाखै सार जायाखै मेलेरिया हमदों सार सिमां नों माबोरै एफा गिदिर गोरोन्थि खालामनो हाखो एनाफ मिस्टार बिग्राय नों आंखौ हपलेस सानदों नङा होमबा सिमां खोनासंनायसाय बेखौनो बुंनो सानदों नङा होमबा बियो निबासि नङा सायास्रिसो जार्नालिस्ट सायास्रि सिमां मोजां मोननाया मालाबा मालाबा मेगनखौ आनलिट खालामो आं नोंजों बावनांलायनो फैयाखै आं निबासिनि खौरां लानो फैदों बुजिबाय आं खनले मबाइल लागायबा मोनैखौ रागा जोंनानै अफ खालामनानै दोननो नङा होमबा सैथो बाथ्राया बेनो सिमां दिनैसिमबो निबासिनि जेबो खौरां गैया सार आंहा माबा दाय जादोंब्ला आंखौ निमाहा होदो नोंहा मा दाय थानो सार आं बे बांलानि साफ्रासि खरगो बाहादुर गिनानै दिनैसिम
स्निसाम सुथि लाब्ला दंमोन गिनानै बाथ्राखौ आत्सा माखौ गिनानै सार बे पुलिसखौ खरगे बाहादुर आं बाव रावखौबो एरेस्ट खालामफैयाखै आंहा नेबासि मुंनि बिनानाव गोमाजानाया दिनैसिम 15 सान जाबाय बेखौसो लोगो खायनै आं सिमोन बाबुनाव खौरां लानो फैदों आं निबासिया थैबाय सार थैबाय औ सार बुथार जाबाय बुथारबाय होननानै नों बोरै मिथिखो आंनि मेगनजों नुदों सार खरग' बाहादुर निबासिखौ सोर बुथारखो फै सार फै बै गोजौ खथायाव बे खथायानो बेनो आंखौ खाख्रबनानै नायगोन निबासिखौ सुथारदों सार नायदो सार बे दख'ना बे निबासिनि फै सार फै बिफां गुदिया बेवनो आंखौ हाखर चाखरदोंमोन सार सार आंनि आखाइजोंनो नायगोन निबासिखौ हमदांदोंमोन सार जल्दी नाय फोननि खुद्रलाय दानानसो ओइ माबार नङाब्ला नोंखौबो दानो फुकपारे जागोन ओइ सोरनोबा खिन्थायोब्ला सालाय हाबो जागोन बदमास सार बे हाबाखौ माबाब्ला खरगे बाहादुर नोंनि जेबो दाय गैया आंखौ निमाहा होदो निबासि आंनि जेबो दाय गैया आदा साया माबा बुंदों आं आदा सोर आं आदा निबासि आं दा मानसि जानानै गैला आदा आं दा फैथा जानानैसो दंसै निबासि नों माने बिब्दि जाखो बिनानाव नोंनि खाफाला मानो सुनि जाखो नोंखौ सोर अनाखानाव बुथारखो बिनानाव देगारसिं आदा निबासि नों बहा माब्रै दं अन्नानै नुजादो नुजागोन नाथाय आंखौ रावबो दादां दाङोब्ला आं फेथा जानानै थानांगोन सोरगोबास मोननाय नङा निबासि आंनि थाखायनो नों खास्रि बिस्रि बुथार जाबाय निबा नोंनि दायनिगिरिया आंनो दाया आंनिनोमोन देगारसिंखौ फोथाय खेबस' खालामनायनि बान्थाखौ आं मोनबाय बिनानाव मानो बिब्दि जाखो नों बिनानाव दागाब अन्नानैल' आंनि मुङै सारादु खुंगारदो अब्लानो आं सोरगोआव थांनो मोनसिगोन निबा मबे बिखाखौ लानानै थांनानै थाबावनो आं दागाब इसोरा हराखसै हास्थायबालाय बहा मोननो
सिमां बे जोनोमाव मोनाखसै बै जोनोमाव आं नोंखौनो नेनानै थागोन आदा बै जोनोमाव आं नोंसोरखौनो बिदा बिबाजै मोनहैफिनथों आदा बाजैनो खुलुमनाय सना फिथर देरसुंनो आंनि अननायखौ हैदो खर्ग बाहादुर नोंबो एसेल' खस्थ' मोनाखसै साया बिनानाव सिनायनो हायैयाव सिमाङा नोंखौ दुखु होबाय निमाहा होदो नै मासि बिदाय बिदाय थादो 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 निबा निबा सिमां हो नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो सानदों आं आफा मा बाथ्रा सुबुंखौ उजियोबा सानसे सासे नङा सासेजोंथ' जुलिया जाखानांगौ निबासिनि जिउमायाल' दुखु दा मोनथों सासे निबासि थैदों हाजार निबासि उजिदों प्लिज उन्दुहैदो आंबो उन्दुनो ओंखारनाया हाथारलिया इसोरनि नेमखान्थिखौ सिफायनो हाया आफा सायाखौनो प्लिज आयै उन्दुहैदो मोजाङै थाल लानानै उन्दुदो आफा सिमां निबासि नों औ आं सिमां रजे नों बे जोनोमाव सायाखौनो आंखौ साननानै लादो निबा हायोबा नों आंजों फैफिनदो सना आंखौ गारनानै दा थांसै दा बे जानो हाला सिमां नों आं बुंनाय बायदि खालाम नङाबा सोरगोआव थायोब्लाबो आंनि जिउमाया गोजोन हैनाय नङा थादो हनै आंनि सिख्रि सिख्ला लोगोफ्रा आंखौ नेगासिनो दङ थादो सिमां थादो रजे निबा निबा मा जाखो आफा मा जाखो जेबो जायाखै आइ सिमां नों दाबो आब' निबासिखौ बावनो हाथाराखैना गाहांनाय गारायाव संख्रि सारनानै दालौहो साया सरि सिमां प्लिज पार्डन मी आं मालाबाबो रायखांथारनाय नंला इसोरखौ साबायखर सासे निबासि गोमानायनि बदलै गुबुन सासे निबासि हरफिननायनि थाखाय मा नों बिदिब्ला आंखौ नोंनि गोसो मन्दिराव निबासिनि जायगाखौ होबाय नों निबासि साननानै निबासिनि गथायफिननाय आस्थामा साया निबासिनि जिउमानि हास्थायनाय बादियै आं नोंखौनो निबासि साननानै नैबे नेकलेसखौ नोंनो गथायबाय थार बिदिब्ला नोंबो निबासिनि अननायखौ नाजावदो
जाबाय जाबाय दुखु दा मोनसै सना माब्लाबाथ' सिखावखौ हमनो मोनखागोन ना फैबाय दानिया आंहा सिखाव हमजाबाय दिनैनिफ्राय आं बिब्दि खावनाय नंथारला अह नोंखौ खनसे फोरोंबावनांगौ जाखो बहाबा थांनो ओंखारबा उनथिना गाबज्रिनानै सरि बिग्राय दिनै जा गाबज्रिबाय उनाव आरो गाबज्रिथारला बेखौनो बुङो अखा हाखानानै खावथे हमनाय बिग्राय दिनै अफिसखौ एसे थाब फोजोबनानै फैखा मानो सरि डार्लिं थारला बावनासो दं आं बुंनाय नोंनो मा लाबोनो जेबो नाङा नोंनि अननायजों बुंफबनाय गोसोखौल' लाबोफिन माय डियारेस्ट स्वीट हार्ट आं देगारसिं बुंदों What bloody? I will kill you. I will shoot you. बिग्राय साहब गुदुङा दानो बरफ बादि गुसु जागोन फना मोजाङै खोमायाव होनानै खोनासं देरथुम फिसा नों स्टार्ट खालाम फिसा नों स्टार्ट खालाम प्लिज डेडि आंखौ लांफैदो डेडि नङाब्ला देगारसिङा नों स्टार्ट खालाम फिसा नों स्टार्ट खालाम आं जेरैबाबो रैखा खालामगोन फिसा आं जेरैबाबो रैखा खालामगोन मा असाव जानानै जाहामनाय लहाया सोमहांबाय नङा होमबा देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ देगारसिं आं होनो राजि देगारसिं आं होनो राजि नोंनो बेसेबां नांगौ आं होनो राजि गावहा फैबाय
गैया दाबो सफैयाखै मानो एथ' गोबाव जाखो सिमां दिनै आं गोसोखौ बोरैबा खोमसि खोमसिसो मोनथारदों र' आं फन खालामनि हेलौ पुलिस स्टेशन बिग्रे बाबुनि न'निफ्राय बुंदां गैया माय गड आच्छा नों थाथ'दो आं बेखौ दानो नागिरनानै लाबोगोन आंखौ रैखा खालामनो देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ हरगोन आङो जेसेबां नांगौ नों साराखौ मोजां मोननो लुबैदोंबा नोंनि पिस्तला गोख्रै गारहर जाबाद गोख्रै गारहर Daddy आंखौ रैखा खालाम मा बेबो नोंनि सिख्लासो Rika! Bigai! नोंनि जिउनि देरसिनखौ सिनायबाय नङा होमबा? देगारसिं आं दिनै माइनाय खालामदों नों खालामाखै नाथाय नोंनि बिनानावा खालामदों मिथिबाय दाहब्रा देगारसिं आंखौ गोख्रै हगार आं रावनि माइनाय खालामाखै हगारनो जम राजानि आखायाव गोग्लैनानै बारग'नो देगारसिं नों आंखौ बिदि खालामनो हाया देगारसिं नों आंखौ बिदि खालामनो हाया नों थैमोनलाय देगारसिं बिग्राय नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय बुंनाय बुं नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय बुंनायसाय बुंनाय बिग्राय
स्वामी नोंनि आद्रा गालांनाय खामानिखौ आं दिनै मावफुंनो नोंनि मासिखौ लाबाय गोहो हर स्वामी दिनै जाय सुथुरनि आखायाव अनजालि बिबोनांनि बासि आरो नों मोदाया अबिथिरा जिउ गोमानांदों बे समाजनि बेरेखा बे गारसिनखौ खोमसि दरसि जोलाव जोबथेनानै लिलाय लिलाय रानथाब फोनथाब फोथैनो हायागौ मानि आं जिरायनाय नङा स्वामी नोंल' गोजोनलांदो सिमां आंनो दे गारसिनखौ नांगौ बाय हुक अर बाय क्रुक नों संनानै दिहुन आंबो जिरायनानै थायाखै मेडाम आंल' नङा मिस जायाबो देगारसिनखौ हमनायनि ब्लुप्रिन्टखौ आं रेडि खालामखाबाय मेडाम नोंल' हायार अथ'रिटिनि पारमिसनखौ लादो अके बुं देगारसिङा माहा दं शिब मन्दिराव निबासि नङा होनलाय नाथाय थैनाया माब्रै नंगौ बियो निबासिथार फुजारि बियो सोर जाखोमोनलाय बहाबा Hands up! Hands up! Bulletproof? Inspector Simang. Madam, beni dengarsinga. नोंनो आंनि सनानि संसारखौ सिफायग्राया
आइनि नोजोराव नों दा सासे आसामी आखुनि मार्डारार आं दा मा खालामनो आंनि मावनांगौखौ आं मावबाय आदालतआ बिनि बिसारखौ खालामथोंसै